सरि लोगोफोर एसे आं न'आव थांदोंमोन आरोना गस्ला गानाखै माने गस्ला थांदोंमोन आङो खानाया बायला जायला जागासिनो माने गथ'फोरा माने न' खाथियाव मोनसे दाउ बासादों आरोना दाउ फिसाखौ हाननो फैदों माने इसोरखौ होसोनो थांदोंमोन आङो एकदमबारे जाद जाद थायो गथ'फोराबो मिरि गथ'फोरमोन कमेन्ट हरगोन माथो हाय दा खेबि हेल' हेल' ओइ लला मा खालामदों नोंलाय दों ओरैनो दों हाय आदा हाय हेल' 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 गासिनोजोंबो हेल' हेल' ओंखाम जाबाय नामा आदा औ ओंखाम जाबाय दहायल'सो जादो मा होनोमोनलाय ओंख्रिया दिंखियामोन ओमफ्राय दावदै एवनायमोन आरोना खबरा मोजाङानो आंना नोंसिना माबोरै बुं खबरा आं माबायाव थांगासिनो मा होनोमोनलाय हाबा जानो थाखाय माबायाव थांगासिनो आं मा होनोमोन बिसनाथ सारियाव थांनो नागिरदों हाबा जानो थाखाय फंबायनि हाबा दोङो बेयाव हाबा जानो थांनि आङो बयनि हाबा बिसनाथ सारियालियाव 8 थारिख खालि थांगोन आरोना आङो आं माने लोगोफोर अन्थाइ बिखा मेथाइखौ दा लाबोथ'नो हानाय नंला आरोना सङाथ' अलरेडि कमप्लिट जाखांबायमोन होमबाबो दा माने लाबोथ'नो हानाय नंला आरो मानो होनोबाथाय दा आंना एसे बाजेटआ खम आरोना एसे थाखा फैसानि प्रब्लेम जादों बेनि थाखायनो आं दा लाबोथ'नो हानाय नंला होनना सानदों आरोना जुदि फैसा थाखा एसे थायोमोनबाथाय आङो लाबोगौमोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय दा थाखा फैसानि बिराद प्रब्लेम जागासिनो बेनि थाखायनो लाबोनो हाथ'नाय नंला आरो 8 थारिखै थांगोन आङो बिसनाथ सारियालियाव नोंनिफ्राय 8 थारिखै माने फंबायनि हाबाया 11 थारिख दङ ओमफ्राय एसे एनै खामानि मावना हैनांगोन ना ओरैनो जानो थांबाल' जाया बेनिखायनो बिराद गरम ओंखायनो आं औवा सिङाव जिरायना दं नै एकदमबारे माबा बना लाखादो आरोना तिरपाल बना लाखादो ओमफ्राय फंबाय सासे उन्दुदों ओइनै बिनदासनो जि बरिया उन्दुलांगासिनो माने दै दाउखुमैसो अरदों ना मासो अरदोंलै औवा सिंफोराव उन्दुनो गिलायलाङो माने जिबौफोरा आजिखालि माने बिदि गरम बोथोराव जिबौफोरा औवा सायाव थायो आरोना मानो होनबाथाय दाउसिन दाउलाफोरा औवा गुरियाव बा औवा सायाव माबायो नालाय बानानै थाफैयो गरम बोथोराव बेनि थाखायनो माने जानो थाखाय जिबौफोरा नेनानै थायो माने ओंखायनो औवा गुरियाव एसे जिरायनो गिनो गोनां आरोना एसे रिक्स माने गरमखौथ' बुंनो नांला बिराद गरम मा बुंनो आरो आं हिनजावखौ लायनो थांगोन सानदोंमोन हिनजावखौ लायनो थांनो नागिरबाबो हिनजावा फैयानो मालाय बेनिखायनो थांला सानदों मानोना इ जुदि फैनोनो गोसो गैयाबा इखौ जबरदस्ति लाबोना लाफैनो हायाना खानाया बिराद गोलाव जाबाय आंना नै खानानै लाजालायसिगोन ओरै खानानै लाजालायसिगोन ओरै खिन्थु खाबाथाय आङो लेथ्रा नुगोन ना ओमफ्राय बेफोरबो लावबाय बेफोरखौ फुरा हायै हायै थांगोन आरोना आङो जा बिसनाथ सारियालियाव थांबाथाय बेफोरखौ सब हानानै थांजोबगोन माने गलम गोलोमफ्रुजोब्बाय एकदम जायला जायला जाना दं खानाया बिदिनो सानदोंलै फिसाजोखौथ' लायखानांगोन आङो आरो आं लायाबाबो सानसे समाव आंनि फिसाजोआ आंखौ नागिरनानै फैगोन ना बिमायाथ' फैनो गोसो गैखाला आंदो
दुखु जानाङालै ब्र दुखु जायालै आं दुखु जाया आं दुखुखौनो बावगारलांबाय हमथानो थानो हाबाय आं गोसोखौ ग्रेजुवेसनाथ' कमप्लिट जाबाय माबासो लागोन सानगासिनोमोन आङो एबार मा जायो नायनोसै लागोनबो जानो हागौ लायाबो जानो हागौ आइ टि आइ लागोन सानगासिनो आङो मेकानिकेल इन्जिनियारिंआव नायनोसै मा जायो जुदि हायोबाथाय खालामसै जुदि हायाबाथाय खालामला मेकानिकेल इन्जिनियारिंआव लागोन सानदों आरोना ग्रेजुवेसनाथ' कमप्लिट जाबाय नालाय मेकानिकेल इन्जिनियारिंआव थांनानै एसे एनैबाबोथ' फिउचारनि इयुननि थाखाय एसे मावना जानो गोनां जागोन नालाय बेनि थाखायनो नायनोसै थांगोनबो जानो हागौ थाङाबो जानो हागौ कनफार्म गैया दा आं गावनो दा डिसाइद खालामाखै आरोना खिन्थु माने थांनो गोसो आरो थांबाथ' मोजाङानो जागोन ओंखाम जाबायना जायाखै ब्र ओंखाम जाखांबाय आङो दहायनो जादों दिंखिया भाजासोमोन ओमफ्राय दावदै एवनायमोन हेन्डसाम बय हेन्डसाम नङालै आं लाजियोलै आं हेन्डसाम होनबाथाय इदि गोलोमफ्रुजोब्बाय हेन्डसाम होनबा बिराद लाजियो आङो मानो होनबाथाय आं हेन्डसामानो नङा मानि थाखाय हेन्डसाम होनो गाजा आदा नों मा मबाइलजों भिडिअ' खालामो नों अ मबाइलजों अ आंना रियेलमि फंबाय आंना रियेलमि मबाइल माबा लांनो सानदोंमोन आङो आइफन 11 लानो गोनांमोन आरोना ओमफ्राय सानबाय आङो आइफन आरो बेटारि जोरा माने दै ओमफ्राय आरो एप्सफोरबो बायनो गोनां जायो चार्जारखौबो एक्सट्रा बायनो गोनां जायो बेनि थाखायनो आं आइफनखौ लादियानो माने रियेलमिखौनो दा सालायगासिनो लागोन उनाव होमबाबो आं आइफन लाया आइफनखौ आं मोजां मोना लानोथ' हायो आइफनखौ होमबाबो दा लाथ'वा माने दा आङो आइफनफोरखौ बारा मोजां मोना माने आङो मालायफोरा सिख्लाफोरा आइफन नुबाथाय एकदम फसन जायो बाट आं आइफनखौ एसे मोजां मोना लागैला आं सेमसां लागोन आरोना सामसुं बिदिनो सामसुंबो सेमसांबो आरोना सामसुंसो लागोन आं लागैले होमबाबो आं आइफन लाया माने किउ नुथारदों ब्र नोंखौ गाजा गाजा बुंहरबाय थायोलै लाजिबायलै आङो माइदां आंनि हिनजावनि मुंसो माइदां बोरैबा मोनलाय लांदोंमोन आं गोसोखौ हिनजावसो गोसोखांहरखादोंमोन आङो हेन्डसामसिम नुबाय ब्र ओइ थैखाबायलै इमान तारिफ खालामनाङा आंखौ हेन्डसाम जायाखै खानायखौ नुखौहाय जायला लाला दाङो नै बिदि लाबाथ' आरो लेथार नुखायो मा बुंबावनो आरो नोंसोर आरो आंखौ इन्साल्टसो खालामबाय थायो हेन्डसाम होनना इन्साल्ट खालामहरबाय थायो नोंसोरो गामसा गाननानै गस्ला गाननानै बोरायबायलै बोराय हखम जाबाय दारिफोराबो जोबस्रां जोबस्रां जाबाय मानसिफोरा माथो कमेन्ट हरदों हाय दागिल गारि सानिफ्राय लेब नायगासिनो अ थेंक इउ स' माच थेंक इउ दागिल दागिलसो बुंबाय आंना नैबे हाबग्रा जाबाय आख' दिम्पोल ना मा नै इदि मिनिबाथाय नै हाबो बिराद लेथ्रा नुखायो आं इदि हाबग्रा मानसि बिराद सेफस जायोनो बोराय बुरैफोरा गोदोनो बुङो बानाजैया फैफिनाखै आदा फैयाखै बाजै होनदों बाजैया फैफेराखै ओंखाम जाबाय नामा औ ओंखाम जाबाय आङो ओमफ्राय कालार फोन आदा खानायखौ कालार माने मा स्टाइलाव फोनांगो गोजा गुफुर गोथां मा स्टाइलाव एकदम साप्रि नुयोना ओंखायनो आं खानायाव कालारखौनो फोना आं एकदम साप्रि नुयो माने ओंखायनो फोना माने आं गरम मोनाखै आदा बिफां साया सिङाव जिरायना दोङो ओमफ्राय आरो फेननि बारा बेलेग जायो मानो होनबाथाय दाबायदि गरम बोथोराव ना फेननि बारा बिराद गरम जायो आरोना फेननि बारखौ आं लानोनो हाया माने ओमफ्राय बेफोरबायदि जुदि दंफां साया सिङाव जिरायना थायोबाथाय रियेल अक्सिजेन गेस मोनबाय रियेल अक्सिजेन मोनो नालाय बेनिखायनो माने दंफां साया सिङाव जिरायना थानायनि इन्टारेस्टआनो बेलेग जायो आरोना गल्ड फोनो थैखाबायलै आं दिनैसिम गल्ड फोनफेराखै आङो गल्ड फोननांगौआथ' दा मा जागोन आयौ भगबानासो मिथिगौ मानसिफोरा इनसाल्ट खालामसिगोन ना आयौ गल्डसो फोनबावनांगोन बा थैखाबायलै बाजैनाव कल हरथाराखै नामा बाजैया सिमखौनो सोलायना लाबाय नाम्बार थाबा हरगौमोन नाम्बारानो गैया दा मानिफ्राय हरनो आङो आरो सोरबा सासेनो हरबाथ' रायज्लायखाया सोर सोरना बुंना सोंहरो गल्ड फोननांगौबा थैखागोन आङो दिनैसिम आं खानायाव कालार फुनफेराखै खेबसे फोननो मोनदों आङो गोजा कालार फोनदोंमोन आरोना औ गुफुर कालार फोनदोंमोन आङो गुफुर कालार फोनदोंमोन ओमफ्राय एकदमबारे मादारदो खानाय साबथिं साबथिं बुजादों आङो दाबो बुयो आरो ना मादारा दाबो मालाबा हासिबदो खामफ्लायदो हुबोयो माने एकदमबारे सिकर जाना फैबाथाय आंथ' सिकर जाबाय थायो नालाय ओमफ्राय मालाबा जुदि सिकर जाना फैबाथाय मादारा एकदमबारे हासिबदो हुबोयो खामफ्लायदो हुबोयो होननानै दाबो आं देराखैना आङो जिमान देरबाबो बिमानि सिङाव आङो अरायसम गावनि फिसा नालाय फिसायैनो थागोन माने आं गथ' नालाय गथ'यैनो थागोन आरोना बिमानि सिङाव
नोंनि बाजैखौ जोबोर माने नोंनि थेंक इउ स' माच थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनानै बिराद हिट मोनो थेंक इउ आं जिमान देरबाबो आङो थैजासिम आं बोरायलांबाबो आङो आंनि बिमा बिफानि सिङाव आंनि फिसाखा नालाय आं एनि टाइम फिसायानो जाना थागोन आङो मालाबाबो गोदोर जानो हाया दासो नायदों आङो आदा सना थेंक इउ स' माच मिउजिक कभार थेंक इउ गुफुर फोनदो बोराय आं दा बोरायानोखा अलरेडि आं बोरायानोखा आरो मा बोराय नंबावनो आङो हाबा जाबाय सासे गथ'नि बिफा जाबाय आरो माथो बोराय नांबावगोन आं बोरायानोखा अलरेडि बोराय जालायनो गोनांथि गैला जेब्ला खानाया मोननो गोनां अब्ला हारसिंनो मोनलांगोन हारसिं गुफुर जालांगोन सम फैबाथाय दा मोनाखै आरोना खिन्थु दाबो मोननाया खानाया मोनदो दायसे दायनै माने बिदि मोननायदों आरोना बरिं मोननानै नोंसोरजों रायलायदों आं दा मानो होनबा दा रायज्लायग्रा रावबो गैलाना हारसिं जाबाय सोरबा रायज्लायनो थाबाथाय रायज्लायगौमोन नाथाय रायज्लायग्रा रावबो गैयाना बेनिखायनो नोंसोरजों रायज्लायनो होनना दसे फैबाय आरो सेंग्राबाथ' गार्लफ्रेन्डफोरजों रायज्लायबाय थानो हायो ओरैनो टाइम पास ना मा खालामनो माबानो गरमफोराव ओरैनो रायज्लायबाय थानाय दा आं सेंग्राबो नंला आरो आं हाबा जाबाय आंदोलाय आरो सोर रायज्लायबावनो रावबो रायज्लाया ना सिख्ला मानसि सोरबा रायज्लायबाथाय आं रायज्लायनो हायोमोन नाथाय रावबो रायज्लायग्रायानो गैला दा बिनानावखौ खबर मोनाखै नामा फंबाय मोनाखै बिनानावखौ फन नाम्बार चेन्ज खालामना लाबायना आंनाव आरो कलबो खालामनो हायो नाम्बार थाबाथाय हरगौमोन नाम्बारानो गैला दा आगोलनि नाम्बाराव हरबाथाय इनकामिं रिसार्ज गैया ओइ मोस्रोम जाबाय आं मोस्रोमखौनो खैजिमा गोखै सेंग्रा जाफिनदो इमान गोहो गैलालै दे सायरि बुंलाय आं सायरि बुंनो रोङालै आं माबा नङाना मा होनोमोनलाय नामखौ बिबारि आं बिबारि नङाना बिबारियासो सायरि बुङो ओइ धेकियाजुलिनि सेंग्राफोर होननाया सायरि बुङोमोन सिगाङाव दा बुंनो हाला नों बाजैखौ लायफिनला नामा बाजैया जुदि फैनो गोसोबा आंखौ जुदि खनसेल' लिंहरोना खनसेल' दोर दोर खालामलायनो थाखाय नाथाय दा गावनो फैनो गोसो गैया आंदो फैनो गोसो दिनैसिम खबरखौनो हरा आंदो रायज्लायनो बानानै सिमखौनो सोलायना लालायबाय गोजा आदा रेब होदो दसे आं बेफोरबायदि माने टाइम मोनबाथाय मालाबा होगोन दा टाइम गैया रेब होनो माने बिराद बरिं मोनदों आरोना गरमाव आरो बखिलाबायबाय थानोबो बोरैबा मोनो गस्ला खुलिबाबो सिक्स पेक एबसो गैयाना नङाबा सिक्स पेक एबस थाबाथाय माने देखायगौमोन नोंसोरनि सिगाङाव दा आंना सिक्स पेक एबसानो गैया नोंनि भिडिअ'आ रेकर्डिंखौ माला होगोन आं ओरै सानगासिनो माने दा जि आं मेथाइ लाबोनो सानदोंमोन ना अन्थाइ बिखाखौ नङा आङो मेलेम गला 3.0 हेगारगोनो सानदों आरोना मानो होनबाथाय दा बाजेटआ बिराद खम ना आङो लिरिक्स भिडिअ मोनसे हेगारनो सानदों आरो ना मेलेम गला 3.0 हेगारनो सानदों आरो ना नोंसोर खोनासंबानो जाबाय आङो दायो होगोन आं कमिउनिटि टेबाव मोनसे होगोन जुदि भटिं लिस्टआ जुदि नांगौ होननानै जुदि नोंथांमोना सापर्ट खालामोना होमबाना आङो गाबोन फुंनि 8टा बाजियावनो आङो लिरिक्स भिडिअखौ हेगारगोन आं मेलेम गला 3.0खौ जुदि नोंसोरनो नाङाबा आं हगारा मानो बुजियालै बुजिया मोननै दा रेप सङा जाना दङ कमप्लिट मोनसे अन्थाइ बिखा ओमफ्राय मोनसेया मेलेम गला 3.0 माने मोननैनि गेजेराव मा मोनसेखौ हेगारगोन बे दा भिडिअ बानायनो फैसाबो गैया इमान बाजेटबो गैया बेनि थाखायनो आं द्रप दोनथ'नाय जादों आं दाखालिनो बानायनो गोसो मोनदों ओमफ्राय फैसाफोरखौ बेलेग खामानियाव बाहायनो गोनां जाबायना बेनि थाखायनो माने एसे टेक जाना दं माने आं भटिं लिस्ट मोनसिगोन ओइ गस्ला गोरों खालामबाथाय हिर' बायदि नुयो माथो मानसिफोरानो गाजा हिनजाव खानानै लोदो लोदो सिनसो जाबाय आङो नङाबा खावलायफोरा खथेब खथेबमोन एकदमबारे सानै सानैनिखौ जाना होनाय जादों ना हिनजावनिखौ जाबाय आंनिखौबो आं जाखाबाय नालाय
मोननै जानाय जाबाय नालाय एकदमबारे सानैनिखौ जाना होदो नालाय एकदम फुंदो माने आं नै गाबोन सबनियाथ' मैदेर बायदि जासिगोन बायदि मोनलांबाय आं लोदोदो मासे गोसा खिफिदोलैलाय मा जागोन रेपारबो जागोन ब्लगारबो जागोन सिन्था खालामनाङा जि डिमान्ड बेखौनो लाबोनां एबारनिफ्राय सोरबा रेप सं मोजां मोनग्राया रेप संखौ नायबानो जाबाय सोरबा ब्लग मोजां मोनग्राया ब्लगखौ नायबानो जाबाय आरोना जि डिमान्ड बेनो गासैखौ फुरा खालामजोबगोन आङो औवा साया सिङाव नै औवा सिङाव जिरायना दङ नै औवा सिं औवा बारि सिङाव फंबाय सासे उन्दुना दं एकदम आथिं थिखांलायना उन्दुदों जि डिमान्ड जाय जि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बे भिडिअखौनो हेगारगोन आङो आरो जुदि बेलेग कन्टेन्ट लाबोनांगौबा बेखौ बुङा बेलेग कन्टेन्टबो हेगारबावगोन आङो साइरिबो भिडिअ हेगारनो हायो खिन्थु साइरि भिडिअ दुखु मोनो माने गावखौनो गाव दै साइरि हेगारबाथाय एसे बा बिरलायो माथो खानाया आंना कृष्णा गेमिं हाय अय हेल' एम के अफिसियेल नोंसानाव थांनोसै र' आं मयना अफिसियेलनि हासबेन्ड अ फैनो हागोन दे फैनो हागोन जेबो नङा अलवेस बयनिबो थाखाय आंनि न'नि दरजाया खुला सा रे गा मा पा दा नि सा टें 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 रबटिक डान्स खालामनांगौ मोसानो रोङालै मोसानो रोंनायबा मोसाना खिन्थिगौमोन आङो ब्र' नोंना बिए फाइनेल ना एम ए फाइनेल होदोंमोन बिए एम ए लाथ'ला सानगासिनो आं आइ टि आइ सो खालामनो सानदों दा मा जायो नायनोसै आंनाबो आगानबादि गानि आं बुजियासैलै मा बुङोलै मानसिफ्रा आगानबादि गानि एक तू ही है दिल ने जिसे हरदम अपना माना tapas serti हाय हेल' मेल'डि मेथाइ खननो जि गोसो जायो आं गारांनि थाखायनो खननो हाया माने दायो आंनि गाराङा जुदि एसे मोजां जानाय मोनबाना आं मेल'डि मेथाइ सङोमोन आं रेप सं खननाय नङामोन बे सुरखौनो बोनो रोङा जि लेथ्रा खोनायो एकदमबारे गाजा हांसो गारमा नङाबा जि बरिया खनगोन सानो माने मेल'डिखौ गाराङानो सुर बोनो रोङा ना जेबो कर्स लानाय गैयाना सा रे गा मा सामा जेबो लायाखैना बेनि थाखायनो माने सुरा मोजां जाया आरोना बेनि थाखायनो खननो हाया आं जि बायदि माबार पास जाना साख्रि मोनथों र' थेंक इउ स' माच आसा खालामाखै खिन्थु आं साख्रिखौ गरम नङा आदा नंगौ गरमानो साख्रि मोनबा बाजैया फैफिनगोन बे खारबोबो नांगोन माबा मा होनो नागिरना फैफिननांगोन सानसे सम आंखौनो अन्थाव बान्थाव नों बायदि अनसुला आदाखौनो गाबनो ओंखारोलै आङो बिखा गावो खुगा गेवआ बुंनो हाया अनजालि बेफोरबायदि माने सुर बोनाय मेथाइ खननो लुगैयो खिन्थु आंना सुरानो एक नम्बर घाटिया माने दै एक नम्बर बेवरा टाइपनि खोनाखायो माने दै सुरानो जाखाया माने आंना फैलाव बसुमतारी हाय ब्र' हेल' जुदि आंना सुरा मोजां जानायमोनबा आंबो सानो मालाय बायदि एकदम रमान्टिक मेथाइ खनगौमोन मेल'डि मेथाइ सुर बोयै खनगोन सानोमोन नाथाय गाराङानो जाया भगबाना मानो बेफोरबायदि गारां हरनाया सानो माने दा आङो सानस'हायै गोसोखो बावगारलै आं बारा बर' मेथाइ खोनासङाना बांसिन हिन्दीसो खोनासङो
आदा नों मानो आं SMS फरायाखै फरायदों ब्र फरायदों माने SMS फरायाखै जानो फरायगासिनो दा इउ बर' फरायदों बयनिबो SMS फरायगासिनो SMSखौनो हरा मानसिफोरा फरायगासिनो बयनिबो 34 जों नायनानै साथाम साब्रैल' हरबाय थायो रेप संखौ अडिअ' लिरिक्स भिडिअ हेगारनांगोन ना हेगारनाङा बेखौल' कमेन्ट हरलाय बयबो दे गाबोन हेगारगोन होमबाना आङो लिरिक्स भिडिअखौ माथ्र' लिरिक्सल' हेगारगोन आरो ना मेथाइजों लोगोसे लिरिक्स हेगारगोन आरो ना होमबा माने अफिसियेलि मिउजिक भिडिअ बानायनानै हेगारा आरो ना मा ओंख्रि जाखो दादा ओंख्रिया बिदिनो दिंखिया भाजा दाउदै एवनाय मा ओंख्रि जानाय आदा ओंख्रिया दिंखिया भाजा आरो दावदै भाजा होनना बुंखादों बाहायखौ लायफिनबाय नामा ब्र लायफिनाखै नोंस्रानि खैजा आलासि जानो थांगोन बेरायनो अके फैबानो जाबाय बाइक ब्र' फै ब्र' फै जेबो नङा फैनो हायो आगोलनि लिरिक्सआनो ससे दङ आरो ना मेलेम गला 3 आगोलनि मेलेम गलाखौथ' नोंथांमोना इमान सापर्ट खालामबायना माने आङो मबाइलजों रेकर्ड खालामना हेगारनायसोमोन दै आवगोलनि मेलेम गलाया ओमफ्राय दा नैबे 3.0आसो स्टुडिअ बानायनाय आवगोलनिखौ आं ओरैनो मबाइलाव बानायना जास्ट हेगारदोंमोनल'सो आरोना बेफोरबायदि समखौ नोंथांमोना इमान अनाय होदों आरोना डेकापामनि सेंग्रा गानजा आङो सोबा मेलेम आंना गला लोङो नोंसोर थना एबार लिरिक्सा बिसनिया सिगांनियानो दोङो खिन्थु बेनि उननिया लिरिक्सा चेन्ज आरोना डेकापामनि सेंग्रा गानजा आङो सोबा मेलेम आंना गला लोङो नोंसोर थना फ्ल'व आंना गाजा आरो रेप आङो खनला सम आंनाव गैला आरो रावबो सिनाय मोनला गोमालांबाय आंनि गासै खमिफोरा दिनै समखौ माथो नागिरबाबो मोनला केबे रेपा नोंला फ्ल' बेना जाला गाजा गाजा वेपाव माथो नाम फैला जाला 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 जेबो दिनै जाला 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 जेबो दिनै जाला बर' हिपहपआ माथो जौगा दिनै रोंला केबि भाइ नङाबानो रेप रावबो खनला बेफोरबायदि आरोना एबारनि सङा मिउजिक लगायबाथाय एसे मोजां खोनायो आरोना दा मिउजिक लगायाखै नालाय बारा मोजां खोनानाय नङा पुराना चेनेल गैया आंना पुराना चेनेल इनो आरोना गोसोआव आंना दुखु थालांबाय गोसोखांना नोंखौ बिखा गावलांबाय थगायसुलि नोङो थगायलांमारबाय अन्थाइ बिखानि फार्स्ट लिरिक्सआ बेयो आरोना जुदि गानोमोनब्ला मानो लायामोन जुदि थांनोमोनब्ला मानो फैयामोन बेफोरबायदि आरोना आं गाव मोजां मोनदिया खिन्थु बे समखौ लिरिक्सआ थाग्रामोन खिन्थु आंना माने राइमिं मिलायनाया एसे गोबाव जाबाय नालाय आंना राइमिं मिलायनाया जायाखै आरोना फ्ल'आ जादिया माने बेनि थाखायनो आं एसे लासिंसिं मोनदों आरोना रेप सं खननाया आंना बिराद गोबाव जाबायथ' बोसोरनै गाहाम जाबाय नालाय ओमफ्राय दानिया आरो गोबाव जाबाय नालाय एसे फ्ल'फोरखौ बोनो रोंला राइमिंफोरखौ मिलाय रोंला बेनिखायनो अ थेंक इउ स' माच बरिया नांदो आं मिउजिकखौ बावाखैसो डेकापामनि सेंग्रा गानजा आङो सोबानो डेकापामनि सेंग्रा गानजा आङो सोबा मेलेम आंना गला लोङो नोंसोर थना लोगो आंना साबा मादि बावगारबाय आं सिगांनि मेथाइखौ बावगारबाय दे मानो होनबाथाय आं गावनि मेथाइखौ मालाबाबो खोनासङा मानसिफोरानो खम जालांजोब्बाय रेप खननायखाय रेपखौ मोजां मोना नालाय ओंखायनो खम जालांबाय बायलांगोनसो नामाब्रा मा नांगौ सना नोंनोबो मा नांगौ सना नोंनोबो सनानिफ्राय रुपा नोंनो रुपानिफ्राय सना नोंनो रेपार जानोबाबो फैसा नांगौलै एकदमबारे गाजा फैसा नङाबानो जेबो खामानि जाला माने आजिखालि दै प्लिज रिपिट सं ब्र आं गावनि भइसखौ मोजां मोनालै एसे मोजां मोना माने दा आङो रिपिट खालामनांगौ लिरिक्सखौनो बावगारलायबाय आङो
Teka pamni sengra kanca angin seba mela mana gala sorry gala sembilan gola teka pamni sengra kanca angin seba mela mana gola lengan setona cowang na gaza aru rap ang kon la som ang gila ada raw besine men la kemalang angni kasih homi fera dini som kumate nagir baba men la kebire panong la flow bena jala gaza gaza rap au mate nam peila jala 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 zebedini jala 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 zebedini jala boro hip hop ba mate juga dini reng la kebi vai nonga ban rap raw bukon la gaza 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 फैफिनबाय केबिफाइ फैफिनबाय केबिफाइ फैफिनबाय बर' हिपहपा माथो अर्डिनि जोमफिनबाय जुजाइनि अरा दिनै माथो जोमलबाय बुजिगोन मिथिगोन केबिफाइखौ अनफिनगोन गोसोखांना आंखौ सानसे सम लिंफिनगोन थद' थांनोसै लोगो जाना थानोसै एना एनि गारना मिलायलायना थानोसै उन्दैफोरनो अननाय हो गैयैफोरनो दान हो हेटार्सफोरनो फाक हो गाजा फैगासिनो आंखो नों सिनायाखैना आदा आं नों माइदांस्रिखौ कार्बि आंलंनि सिनायबाय नाइस रेप नांगौथ' र' आंना माने भइसआ मोजां नङा बेनि थाखाय नांबाय एगारनो गोसो जाया गरमथारबो जाबाय लोगोफोर आं दसे नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैदोंमोन आरोना मानो होनबा रायज्लायग्रा रावबो गैयाना सोरबा कल खालामा आंनाव ओरैनो रायज्लायनोबाथाय कल खालामजागोन नाम्बारखौ ला दे मिथिबाय दा नाम्बारखौ लाबानो कल खालामबानो जाबाय आंनाव हेल' आदा मा खालामदों होननानै कल खालामबानो जागोन नाम्बारखौ मोनबाय दा नाम्बारखौ कल खालाम आंनाव जाय खालामनो गोसो सिख्लाबाबो जायो सेंग्राबाबो जायो कल खालामबानो जाबाय नाम्बारखौथ' होखाबायानो कल खालामबानो जाबाय एबार कल खालामदो मोनबाय दा नाम्बारफोरखौ मोनबाय ना नाम्बारखौ मोनबाय दा कल खालाम आंनाव सेभ खालामबाय नाम्बारखौ कल खालाम आंनाव बिराद गरम आंनि नाम्बारखौ नांगौ नामा दे आं लाइभआव होनानै दे सेयार खालामनानै दे नाम्बारखौ नांगौबा नांगोना नाङा बुंहरलाय दाथ' बारा मानसि नायखायाखै नालाय बेनिखायनो आं बुंबाय माने दै सोर सोरनो नाम्बार नांगौ खोन्थादे आं नाम्बारखौ हरगोन आं लाइभआव दे सोर सोरनो नाम्बार नांगौ आंनो नांगौल' होनना बुं SMS हरबानो जाबाय ओमफ्राय वाट्सएपआव SMS हरबानो जाबाय खिन्थु कल खालामनाङा दै कल खालामनाङा कल खालामबा हले दिगदार जागोन साबेसेनो नांगौ खोन्था नाम्बारखौ आंनिखौ साबेसेनो नांगौ सानै जाबाय खोन्थागोन आं खिन्थु कल खालामनाङा दै SMS खालामनो हागोन हाय आदा मा खालामदो हेल' होननानै कल दा खालाम आरोना कल खालामबाथाय बिराद डिस्टार्ब मोनो साथाम जाबाय दे मानसि कमन खोन्थाखानोसै दे लिरना ला दे नाम्बारखौ डिस्टार्ब खालामहरबाय थानाङा खिन्थु नोंसोर दै नाम्बारखौ लानानै डिस्टार्ब खालामहरबाय थानाङा एस रेफार नाङा दे नों लायाबाबो जागोन दे आंबो मानसिफोरजों बारा रायलायाखै आं हिनजाव मानसिजोंसो बांसिन रायलायो दे नाम्बारखौ लादो दे 8011 लिर दे 8011 571 998 8011 5 hey कलर नाङा 8011 571 998 बादाव खालामलायदों कलर नाङा SMS ल' हरनांगोन 8011 दानि SMS हरना होदों नोंसोरो आं रिप्लाय हरगोन डिस्टार्ब खालामनांगौआ नों लाखानाङा एस रेफार नों आंनि नाम्बार लाखानाङा नङाबा दामजागोन नों आंनो न'आव थांना बुगोन आं नोंखौ दाना आइरन मेन बायदि बिलांनानै
मोनबाय दा नाम्बारखौ 8011571998 SMS खालामबानो जाबाय WhatsApp खानायखौ आं टक्लासिनो सानदोंमोनलै लोगोफोर टक्लासिनबा माबोरै जागोन खोन्थालाय ओरै ब्लेडजों चिक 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 सैजोबनो सानदों माने आङो जिर' काट डाइरेक्ट खानायखौ टक्ला सिननो सानदों आरो ना सिननांगोना सिननाङा एस रेपार बिग फेननो रिप्लायाव एस रेपार नों आंनि लाइफआव फैनो आरो नोंसो बिग फेन ओंखारलायलांबाय नोंखो एबार थिगसे बुंदों आं नोंनो सासेल' आंनि जिउनि नै आं नाम्बारखौनो हरबाय सोर हेल' आमाय माथो खामानियाव मानसि नांनो नांला दा ओमफ्राय दालाय माबा दोंना खालि दोंना गैया जायगायालाय ओमफ्राय सेलेरिफोरखौलाय बेसे होयो नै मास जोबबा थांगोन सानदोंमोन आङो कपालटाउन जनो थांखानोसै नों रायनानै होदो आख' डाइरेक्ट थांबानो जाखायो आरो ना दा मोना आइयो थैखाबाय उनाव रायलायगोन SMS नि बारिसो जाबाय नाम्बार होफ्लांना लानानै दाना लाफिनदोलै नोंसोर नाम्बारखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन नङा नोंसोरो ओरैनोसो होफ्लांबाय आङो SMS आनो अखा बायदिसो फैगासिनो फ्लिं फ्लिं फैगासिनो लाइटआव बानायगोन थानायखौ नायना दोननोसै खोमा लोगोफोर आं मोनसे आरो भिडिअ बानायनो गोनां दङ बाय बाय बयखौबो सिख्ला सेंग्रा बयखौबो लाभ इउ बाय बाय दोनथ'नोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो सि इउ सुन जागोन दे SMS हरना दोनबानो जाबाय आं बयनि नाम्बारखौबो सेभ खालामना दोनगोन आरो ना खिन्थु आं मोनसे खोथा जाय जुदि दुखुनि स्टेटास होबाय थायो गार्लफ्रेन्ड थानानैबो बयफ्रेन्ड थानानैबो जुदि दुखुनि स्टेटास होबाय थायोना सानफ्रामबो सेट स्टेटास होबाय थायो आं बेनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनखायो आङो जानला मोनला स्टेटास नाया नायगोन बयनिखौबो नायगोन आं नायनायालाय जेबो नाया होनना बुङाखै आङो खिन्थु जानला मोनला स्टेटास दोनबाथाय आं नाया मिउट खालामगोन लोगोसे ब्लक खालामगोन आरो ना जाय गार्लफ्रेन्ड थानानैबो दुखुनि स्टेटास होयो गारजाबाय होननानै आरो जाय बयफ्रेन्ड थानानैबो दुखुनि स्टेटास होयो दोंना बिराद दोंना लाइक बुंनो गोनांबाथाय मा होनना बुङो बेखौ निब्बा निब्बि बेफोर माने दायो कलथ' जातके हरखानाङा वारनिं कल हरखानाङा कल हरबाथाय जानाय नङा थैबायलै SMS आनो SMS 15थासो SMS फैबाय खोमा जेराव जायगा मोनो बेयावनो थांसै नायगोन आं बयनिबो स्टेटास नायगोन दे सिन्था खालामनाङा जास्ट स्टेटास भिउआरल' जासिगोन आरोना आरो साननाङा जे बेफोरबायदि होननानै आङो नोंसोरखौ SMS हरबाथाय रिप्लाय हरनाय नङा होनना साननाङा आं बयखौबो सासे रिप्लाय हरजोबो नागिर
सानसेयाव आंना फुङाव सिखारबाथाय 150तानि बांसिन SMS फैना थाफैयो आंनि वाट्सएपाव 150ता मानसिखौ 150 जों बयखौबो रिप्लाय हरजोबो आङो गुड मर्निं होननानै इसोर हरो नालाय आंबो गुड मर्निं होननानै बयनोबो हरजोबो आङो ओमफ्राय बेनि उनाव आरो बाखिखौ ओंखाम जाबाय ओंख्रि जाबाय बेथ' कमनखा नालाय ओंखाम ओंख्रिथ' बयबो जाखायो नालाय बेफोरबायदिखौ आं रिप्लाय हरनो बारा माबा मोना माने दायो बेनिखायनो लोगोफोर दोनथ'नोसै लाभ इउ बाय